हाय लोगोफोर नै माइलिफोरनो फैलायबाय एकदम बिराद खस्थ' नारदों नै एकदम गेद्दा गिद्दि आखाइ थाइसेजोंबो हाया थांगासिनो नै दा मोनहां मोनहां जाबाय आइया है बिराद खस्थ' नै बोलोआनो गैयाना बारा नै उनथिंबो सिगांथिंबो एकदम मोननै-मोननैथार आखाइ फारसेजों नारनांगौआ मामुलि नङाना नै ओरै लामाया बैनो अन्थाइबो गारनाय बिराद दं मेंबायलै बिरादनो रायलायनाया जालायलायासै बिराद गोजान नारबोबाय आं नै बैयाव आरो साइकेल गंसे दंबावो फंबाय नारबोगासिनो दायो आं फैग्रोबाय हाग्रा जाजोबथारबायलै माथो आइया गोलैबायमोन आइया बिराद खस्थ' नारदों नै लामाया ओरै फैबाय दायो ओरै थांसिगोन नै लामाया माबायदि नै दाना बेयाव थांनांगौआसो बोरै जोंना नैबे हन्डा गारियाबो मानखोनो हानाय नङा थांसै र' आइया बारबो गबाय बिराद गोजौ मानखोनांगौ नै नुबाय नै आइया फैदो ओइथिं नै बारबोगासिनो ओइनो लांबाय ओइनो साइकेल गंसे बारहोबाय बेनिफ्राय बिराद खस्थ' मेंबाय साइकेल गंसे बारहोनानै गंसेखौ गालांबाय नै गंसेखौ इयाव उन्दुना गालांबाय मेंबायना साइकेलाबो ओमफ्राय दायो ओरै नै आं खदाल ओमफ्राय बै खोथियाखौ लाग्रा खादा लानानै फैबाय नै बेखौ लांफैदों आं नैबेखौ लांदों बेखौ दायो थांगासिनो आरो दुब्लियाव मानसि लांदांलै मेन्देला नै मालाय हालौजोबथारबायनो हालौजोबबाय जोंना अखानि दैजोंसो गायो लोगोफोर अखा गैयाबानो गैया माने बैथिं नुहुरदोंना नुहुराखैथाय बैयाव JCB दं ओमफ्राय न' दं माने बेयावहाय सुइस गेट बनायबाय थादों होमबासो सुइस गेटआ जाबासो दैखौ एभेलेबेल मोनसिगोन आरो थाबायलांगासिनो नै जोंहानि हाखौ दैमाया माबायदि खुरखाना लांखो नै बिराद जोंना ओरै सिद्दासोमोन जोंना हाया बे दैमाया ओरै खावसे लांबाय नै आधा बिगासो लस जाबाय बैयाव फंबाया दोनना फैफिनबाय बै माने थांसिगोन आं बे न'आव थांसैबो नोङो हा बे साइकेलखौ गालांनांगौमोनलै है बै थाबायलांलाय आं सारखांबाय लोगोफोर दायो थांसै न'आव ओरै फोजोबबाय ओरैबो फोबाय दायो थांसै न'आव थांसै दायो जोब्बाय नै लाजोब्बाय बस्थाफोरखौबो नै लोगोफोर थांबाय नै बैयावनो फोना फैबाय जों बैयाव हाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो माबाफोर सोंनो दंबा कमेन्ट खालामदो कमेन्ट बक्सआव आरो लोगोफोर चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो मा बुंबावनो आरो लोगोफोर मेंबाय बिरादनो दायो दुगैनांसिगोन मेंबाय बाय बाय लोगोफोर एसेयावनो थांबाय टाटा